नैबे नैबे नैबे। थाखुमालायनायाव नोंसोरो। मायावआलाय अबाव थाखो? थाखुमालायनायल' दङ बेयाव। मा दङ? थाखुमालायनाय। नैबेनिफ्राय फराय दे, सानसेखालिनिफ्राय। सानसेखालि हाग्रानि जिब जुनारफोरा थाखुमालायनायाव गेलेनो थाखुमालायनाय गेलेनो हमनायसै। गोसो जानायसैनो। गोसो जानायसै। बे मा सयखार सि य आ ल मा जाखो? सियाल, मैदेर, मान्दाब, मोख्रा गासैबो लोगो लालायनानै। लालायबाय। लालायबाय। बे मा गवा गवा गा स सै ब ओ। गासिबो। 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 ग गो। गोरोबलायना सोर सिगां मेगन मेसेबना थागोन सावरायलायबाय। सावरायलायबाय। दाना बेयाव मा जाखो? जोबनायाव थि जाबायदि मोख्राया मेगन मेसेबना थागोन। गुबुन जुनारफोरा थाखुमाहैबाय। बेनि उनाव मान्दाबा। मान्दाबा थाखुमाबाय मोनसे फांसे। फांसे जायफ्रि बिफांनि। जायफ्रा। जायफ्रा बिफांनि आन्दोआव। सियाला। सियाला थाखुमाबाय मोनसे उरि हाफावनि आन्दोआव। बैयाव मा लिरखो? मैदेरा। मैदेरा थाखुमाबाय। खाथियावनो। मैदेरा खाथियावनो फांसे। बिफांनि आन्दोआव थाखुमाबाय। गा सय सै ब ओ बो मा जाखो? गासैबो थाखुमाखांनायनि। थाखुमाजोबखांनायनि उनाव। गासैबो थाखुमाजोबखांनायनि उनाव मान्दाबा बुंबाय खु खु। बुंनायसै। बुंनायसै। खुक खुक। खुक खुक। माने जाबाय होननाय जाबाय आरोना। ओमफ्राय म मो ख्र ख्र आ य आ मोख्राया। मोख्राया मेगन नायनाय लोगो लोगो मिनि मिनि फांसे बिफांनि आन्दोआव। सेरसिम थांबाय। सेरसिम थांबाय। मोख्रा। थाखुमानानै थानाय। थाखुमानानै थानाय मैदेरखौ बुंबाय। मा होनखो? द औखार मा जाखो? दौ। बेनि उनाव बयबो। बयबो। ग्लाब। ग्लाब ग्लाब मिनिनाय। मिनिनो। मिनिनो हमबाय। हमनायसै। हमनायसै। जाबाय दा। नुफेरखायो।